बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ जय मसि होननानै खुलुमहरबाय आरो लोगोसे दिनैनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायबाय। दिनै जों मोनसे फापनि बिसय बाथ्राखौ सावरायनो थांगासिनो दङ, जाय फापखौ बाहेरनिफ्राय गोबां फिसा नुयो, नाथाय सिंनिफ्राय मानसिनि आत्माखौ लासै लासैयै जालाङो एबा फोजोबो। आरो बे फापनि मुङानो जादों जाहैबाय हिंसा, मेगन सानाय, मोनसा मोननाय, जायखौ इंलिसाव एनभि होननानै बुङो, हिन्दी रावाव इर्सा होननानै बुङो। मेगन सानाया, मोनसा जानाया सोरनिबा मोजांखौ नुनानै दुखु जानायल' नङा। मेगन सानाया मोनसे बेबायदि अर, गुबुनखौ सावनायनि सिगां गावसो खामग्रोयो। बेयो मोनसे बेबायदि बिस, जेरावहाय सासे मानसिया खुद गावनो लोङो आरो हास्थायोदि खाथियाव थानाय मानसिया जेन नस्थ' जालांथों होननानै। मेगन सानाया सैथाननि मोनसे हाथियार, जाय हाथियारा न'खरखौ सिफायो, मोजां फ्रेन्डशिपखौ नस्थ' खालामनानै होयो, खुलुमनाय, सिबिनाय, सेवा खालामनायफोरखौ फोजोबनानै होयो आरो मानसिखौ इसोरनि प्रेजेन्सनिफ्राय, उपस्थितिनिफ्राय गोजान खालामनानै होयो। दिनै मुलुगाव गोबां मानसिफ्रा मिनिगासिनो दङ, नाथाय बिथांमोना सिङाव खामग्लि जानानै दङ। सोरनिबा जाफुंसार जानायखौ नुनानै बिसोरनि गोसोफोरा उसाव बादाव जायो। सोरनिबा बोर मोननायखौ नुनानै बिसोरो सिन्था जायो। सोरनिबा आवगायलांनाया, सोरनिबा जौगानाया बिसोरखौ हरसे मानि उन्दुहोआ। अनजाग्राफोर, दिनै ससियेल मिडियाया बे अरखौ गोबांनिख्रुइ गोबांसिन जोंहोसिनबावबाय। दिनै मानसिफ्रा गुबुननि रंजानायखौ नुनानै, खुसिखौ नुनानै थुलुंगा मोननो नांगौमोन, नाथाय बिनि बदलै मा जायो जे गोबां दुखुसिनसो जायो। सोरनिबा गोदान गारि लानाया, सोरनिबा गोदान नङा, सोरनिबा गोथार जुलिया, सोरनिबा सेबा खालामनाया, सोरनिबा मुंदांखा जानाया, बेफोर गासैबो रुजुज्लायनायनि, तुलना खालामनायनिसो जाहोन जाबाय। नाथाय अनजाग्रा खृष्टनि बिसा नायगिरि लोगो नोंथांमोन, इसोरनि बोसोना जोंखौ वार्निं होनानै दोनदों। बोसोन बिजाबनि 14 बालाब 30 सिरियाव ओरैहाय बुंदों, आन्थाय मालायखौ मेगन सानाया केन्सार रग बादि। अनजाग्रा नायगिरिफोर, मेगन सानाया जोंनि गोसोआवल' गोहोम खोख्लैयो बे नङा, नाथाय जोंनि मोदोमावबो गोहोम खोख्लैयो। मेगन सानाया मानसिखौ सिंनिफ्रायनो लोरबां खालामबोयो, बिनि गोजोननायखौ सेनानै लायो, बिनि आलो गोजोन जिउखौ फोजोबनानै होयो, बिनि आर'जनि जिउखौ लोरबां खालामनानै होयो। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, मेगन सानाया रुजुज्लायनायनिफ्राय जोनोम जाबोयो। जेब्ला मानसिया इसोरनि होनाय जिउखौ नायालाबानो गुबुननि जिउखौ नायनो हमो, अब्लाना बिनि सिङाव असन्तुष्टिया जोनोम मोनो। That means गोजोननाय गैयैया जोनोम जायो आरो बै गोजोननाय गैयैयानो, असन्तसानो लासै लासै मेगन सानायाव सोलायलाङो। सैथाना हास्थायोदि नों जे मानि थाखाय जोनोम जादों, मा खामानिनि थाखाय फैदों, बेखौ जेन नोङो बावलाङो, बेखौ सैथाना हास्थायो। बियो नोंथांखौ हास्थायोदि नों जेन नोंथांनि जिथु गुबै लामा, इसोरा नोंथांखौ जि थांखिनि थाखाय बुहुमाव हरदों, बेखौ जेन बावथों आरो नों जे गुबुनखौ नायथों, गुबुननि लामाफोरखौ नायबाय थाथों, बेखौ सैथाना हास्थायो। जेब्ला नोंथाङा गावखौ गुबुनजों रुजुनायाव गब'नानै थायो, अब्लाना नोंथाङा इसोरनि यजना एबा थांखिनिफ्राय गावखौ बोखेनानै लानाय जायो। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, बे बाथ्राखौ गोसोआव लाखिगोन, इसोरा बयखौबो आलादा आलादायै सोरजिदों आरो साफ्रोमनि समफोराबो आलादा आलादा आरो साफ्रोमनि बोरफोराबो आलादा आलादा आरो साफ्रोमनि दावबायनायाबो आलादा आलादा। नाथाय मेगन सानाया बेफोर गासैखौबो नाजावनो हायै जानानै थायो। मेगन साग्रा मानसिफ्रा, हिंसा खालामग्रा मानसिफ्रा अरायबो बेबायदि माखासे सोंलुफोरखौ सोङो, जेरैहाय बिनियाव मानो बेफोर दं, आंनियाव मानो गैया? जाय मानसिया मेगन सायो, बै मानसिया माब्लाबाबो साबायखर बावनो रोङा, साबायखर बावनो हाया। बिनि खामानिया जादों जाहैबाय अरायबो अजद आपत्ति खालामबाय थानाय, अरायबो अजद लाबोनायल'सो जायो। आरो लासै लासैयैनो मेगन साग्रा बेक्तिनि गोसोआ अन्थाइ बायदि गोरा जालाङो। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, बाइबेलाव जोङो हेबौल आरो कयननि बाथ्राखौ मोननो हायो। सानैबो गावनि मावनानै मोननायनिफ्राय इसोरनो बुलि बावदोंमोन। इसोरा हाबेलनि बुलि बावनायखौ नाजावबाय आरो कयननि गोसोआव मेगन सानाया जोनोम मोनबाय। नायगिरि लोगो नोंथांमोन, गोसो होगोन, मेगन सानाया गिबियावनो बिनि गोसोखौ सोलायग्रोबाय, बिनि उनाव कयननि आखल आखुखौबो सोलायबाय आरो जोबथायाव बिखौ मानसि सिथारग्रा बानायबाय। बेनो जाहैबाय मेगन सानायनि गोहो। मेगन सानाया सासे मानसिखौ ओरैबायदि खोख्लैनो हागौ, जेरावहाय जायफोरा आसा मिजिंखौनो खालामफेराखै। जेरैहाय कयना सासे मानसि सिथारग्रा जाहैबाय, बेबायदि मेगन सानाया सासे मानसिखौ लाना थांनो हायो एबा खालामहैयो। दिनैबो गोबां मानसिफ्रा गुबुननि मान सन्मानखौ, मुंखौ गाज्रि खालामना होनो थाखाय नाजायो, खामानि मावो, मानोना बिथांमोननि गोसोआव मेगन सानाया दङ। बिनिखायनो गुबुननि मुंदांखा जानायखौ एबा गुबुननि मुंफोरखौ गाज्रि खालामनानै होनो नायगिरो। गोबां मानसिफ्रा गुबुननि गाज्रि गाज्रि बाथ्राफोर बुङो, मानोना बिनि जौगानायखौ बियो नायनानै थानो हायाखै। गोबां समाव गोबां मानसिफ्रा गावखौनो सोरनिबा मोजां लोगो होननानै दिन्थिफ्लायो एबा दिन्थियो, नाथाय गोसो इसिङाव, बिनि गोसो इसिङाव गाज्रिया दङ आरो बियो सिङावनो सिङाव। खामग्लिबाय थायो, आं बिखौ माबायदि नस्थ' खालामनो हागोन होननानै गोसोआव साननानैसो लायो। अनजाग्रा नायगिरिफोर, मेगन सानाया मिनिस्लु मोखांनि आन्दोआवबो थानो हागौ। अनजाग्रा लोगो नायगिरि नोंथांमोन, जसेफनि बिदाफोरनि बाथ्राफोरखौ गोसोखां। बिसोरो जसेफखौ फानहरदोंमोन, मानोना बिसोरो जसेफखौ मेगन सायोमोन। बिफाया जे जसेफखौ एसेग्राब अनोमोन, बिखौ बिनि बिदाफोरा सहायनानै थानो हायासै। इसोरा जे जसेफनो सिमां होदोंमोन, बै सिमांखौबो बिसोर सहायनानै थानो हायाखिसै। मेगन सानाया बिदा फंबायनि गेजेराव सुथुर खालामनानै होबाय आरो बेबायदि खामानियानो दिनैबो जागासिनो दं। मेगन सानाया न'खरफोरखौ सिफायगासिनो दङ। बिदा फंबायनि गेजेराव जोंनानै दं, बिब' बिनानावनि गेजेराव जोंनानै दं, लोगोफोरा लोगोजों जोंलायगासिनो दङ, खामानि मावग्राफ्रा खामानि मावग्राजोंनो नायनो बालायगासिनो दङ। मेगन सानाया बेसेखिनिल' जानानै थादों बे नङा, नाथाय गोबां समावनो जोङो गिर्जायावबो नुनो मोनदों, गिर्जाफोरनि दैदेनगिरिफोरनि गेजेरावबो बेखौ नुनो मोनबावदों। जुदि मण्डलियाव सोरबा दैदेनगिरिया जुदि मोजां खामानि मावदोंब्ला, खामानि दामानि मावनायनि गेजेरजों सोरनिबा मुं जादोंब्ला, सोरबा जुदि सोरनिबा मावनायनि गेजेरजों बोर मोनदोंब्ला, अब्लाना माखासे मानसिफोरा गोजोन, सुख, सान्थि, रंजानांगौनि जायगायाव दुखुसो मोनो। नाथाय इसोरा बेखौ हास्थायो, गुबुननि रंजानायाव जों जेन रंजाफायो। बेनिखायनो गोथार बाइबेलनि रमारि 12:15 सिरिया ओरैहाय बुङो, "रंजानायफोरजों नोंसोरो रंजाफा आरो दुखु जानायफोरजों दुखु खालामफा।" जों जुदि गुबुननि थाखाय रंजानो हायाब्ला, बियो गावनि बोरखौबो दैदेननो हानाय नङा। अनजाग्रा लोगोफोर, मेगन सानाया मानसिखौ खाना खालामो। बियो गावनि मोननाय बोरफोरखौ बावलाङो। बियो खालि गावनियाव जि गैया, बै गैयिखौसो नायो। सैथाननि गिदिरसिन नंखाय बाथ्राया बेनो जे नोंहा जेबो गैया, नोंहा जेबो गैया, बेखौनो गोसोआव लाबोहोबाय थागोन। नाथाय सैथोआ बिसोदि जे इसोरा नोंथांनो गोबां होनानै दोनदों। नोंथांहा जिबन दं, नोंथांनियाव हां दं, न'खर दं, रोंगौथि दं, बोर दं, बासायजानाया दं आरो जिसुनि अननाया दं। नाथाय मेगन सानाया मानसिखौ साबायखर बावनायनिफ्राय, जों जे साबायखर होनो नांगौ, साबायखर होनायनिफ्राय गोजानाव दोनो एबा गोजान खालामो। आरो जेराव साबायखर होनाया थाया एबा साबायखर होनाय गैया, बैयावनो गोजोननायाबो जोबलाङो। मेगन सानायनि आरो गुबुन मोनसे खहायानो जादों जाहैबाय, जोंनि आत्मिक जिउआ लोरबां जालाङो। सासे मेगन साग्रा सुबुङा आर'ज खालामनोबो हागौ, नाथाय बिथांनि गोसोआ साखोन सिखोन थाया एबा साखोन सिखोन जाया। बियो आराधनाबो खालामनो हागौ, नाथाय बिनि गोसो इसिङाव गोबां गोखाफोरा थायो। बियो गिर्जायावबो थांनो हागौ, नाथाय बिनि गोसोआव गुबुनखौ नायनो बानाया थायो। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, इसोरा बायजोआरिखौ नाया, नाथाय इसोरा जों साफ्रोमनि गोसो इसिंखौसो नायो। जुदि गोसोआव मेगन सानाया थायोब्ला, अब्लाना आत्माया लासै लासै खोमसिजों बेंखन जायो। गोबां मानसिफ्रा मेगन सानायखौ सादारन गोसोनि मोनसे इमसन होननानै साननानै लायो, नाथाय बाइबेला बेखौ गिथावना फाब होननानै बुङो। मानोना मेगन सानाया अन्नायनि, प्रेमनि उल्था। अन्नाया बुङो, नोंनि खुसियानो आंनि खुसि, नोंनि गोजोननायानो आंनि गोजोननाय, नोंनि रंजानायानो आंनि रंजानाय, बेबायदि बुङो। नाथाय मेगन सानाया बुङो, नोंनि खुसिखौ आङो सैसोनानै थानो हालिया, बेबायदि होननानैसो बुङो। नोंनि खुसियाव आंहा खुसि गैया, नोंनि गोजोननायाव आंहा गोजोननाय गैया, बेबायदि होननानै बुङो। अन्नाया लुखांफिनो, मेगन सानाया सिफायो। अन्नाया बोर होयो, मेगन सानाया साव होयो। अन्नाया थुलुंगा होयो एबा परामर्स होयो, नाथाय मेगन सानाया खोख्लैनो नाजायो। दिनै जुदि नोंथांनि सिङाव मेगन सानाया दङब्ला, अब्लाना गोथार जिउआ नोंखौ दिनै हांख्रायदों। बियो बुंगासिनो, नोंथांनि गोसोखौ नों गोग्गो खालाम, गोथार खालाम, नोंनि गोसोखौ नों गोग्गो खालाम, बेबायदि होननानै बुंगासिनो। मानोना मेगन सानाया नोंथांनि भबिसतखौ, फिउचारखौ गाज्रि खालामनो हागौ। गोबां मानसिफोरा इसोरनि हांख्रायनायखौ, इसोरनि गाबज्रिनायखौ खोमानानै लायो, मानोना बिसोरो गुबुनखौ नायनानै जोंनानै थाबाय थायो। बिसोर गावनि गुबै खामानिखौ नागारनानै गुबुनखौ नायनानै नकल खालामबाय थायो। इसोरा डेभिडखौ डेभिड बायदि बानायबाय, इसोरा मुसिखौ मुसि बायदि बानायबाय, पौलखौ पौल बायदि बानायबाय। बिसोर जुदि गावखौ गुबुनजों रुजुनायाव जुदि गब'ना थायोमोनब्ला, अब्लाना माब्लाबाबो बिसोरो इसोरनि हांख्रायनायखौ जाफुंहोनो हानाय नङामोन। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, नोंथाङा गुबुन बायदि जानांगौनि गोनांथि गैया। इसोरा नोंथांखौ आलादायै बानायबाय। इसोरा नोंथांखौ नोंथांखौ बायदिनो दाबाय। जेब्ला नोंथाङा मेगन सानायखौ नागारनानै इसोरनियाव जुदि फोथायनायखौ लाखियोब्ला, अब्लाना नोंथांनि गोसो सिङाव सान्थि, गोजोना फैयो। अब्लाना गुबुननि जौगानायखौ नुनानै नोंनियाव जेबो असान्तिया फैनाय नङा। अब्लाना नोंथाङा बै समाव बुजिनो हागोन दि जे इसोरा आंनि थाखायबो मोनसे समखौ थि खालामनानै दोनदों, जेरावहाय आं गासैखौबो मोनगोन। नायगिरि लोगो नोंथांमोन, गोसोआव लाखिगोन, गोबाव लानो हागौ, सम नांनो हागौ, लेट जानो हागौ, नाथाय बिनि ओंथिया बे नङा जे नेवसि जाबाय, नेवसिबाय, बे नङा। गोबां समाव जोङो बेबायदि सानो जे इसोरा। गोबांफोरनो बोर होदों, बिसोरनो बैसोरनो बोर होदों, नाथाय इसोरा आंनो बोर होनो थाखाय बावलांबाय नामा होननानै गोबांफोरा साननानै लायो। नाथाय इसोरा माब्लाबाबो गावनि फिसाफोरखौ बावलाङा। अनजाग्राफोर, मोनफ्रोमबो बोरहा, आशिरबादहा गावबा गाव सम थायो। दिनै जुदि समा सोरनिबा थाखाय जादोंब्ला, अब्ला बेनि ओंथिया बे नङा दि जे नोंथांनि समा माब्लाबाबो फैनाय नङा, बे नङा। मेगन सानाया सैसोनाय धैर्यखौ सिथारो, नाथाय फोथायनाया मानसिखौ गोगोम लाखियो। जेब्ला नोंथाङा इसोरनियाव फोथायनायखौ लाखियो, अब्लाना नोंथाङा गुबुनजों कम्पिटिशन खालामज्लाया। नोंथाङा खालि गावनि उद्देश्य, थांखि फारसेल'सो थाबायगोन। जिसु ख्रिस्ट'आ गावखौ माब्लाबाबो गुबुनजों रुजुवाखैमोन। बियो गावखौ गुबुननिख्रुइ देरसिन होननानै फोरमान होनो नागिराखैमोन। बियो गुरै आरो दद्रयै जिउ खुंदोंमोन। आरो जुदि जों फोरबुनि उन उन थाबायनो सानदोंब्ला, अब्लाना जोङो मेगन सानायखौ नङा, अननायखौ सायख'नानै लानो नांगोन। दिनै मुलुगाव गोबां मानसिफोरखौ बायजोनिफ्राय जाफुंसार जानाय नुयो, नाथाय गोसो सिङाव बिसोरहा मेगन सानायजोंनो बुंफबनानै दं। बिसोरो गुबुननि गोग्लैनाय, गालेननायखौ नायनानै गोजोननाय मोनो। गुबुननि जाफुंसार जायैयाव बिसोरो रंजायो। नाथाय बेफोरबायदिया इसोरनि गोसो नङा। इसोरा जोंखौ हास्थायोदि जों जे गावजों गाव दैखोज्लायथों, गावजों गाव आर'ज खालामज्लायथों, देरहासार जानायाव बयबो खुसि जालायथों। बेखौ इसोरा हास्थायो। जेब्ला नोंथाङा गुबुननि बोरखौ नुनानै गोजोनो, जेब्ला नोंथाङा गुबुननि जाफुंसार जानायखौ नुनानै रंजायो, गोजोनो, अब्लाना इसोरा नोंथांनि गोसोखौ आरोबाव गिदिर खालामो। इसोरा नोंथांनि गोसोखौ बोर होयो। मेगन सानाया मानसिखौ हारसिं खालामनानै होयो, मानोना जाया मेगन साबाय थायो, जोंबाय थायो, बिनियाव सोमोन्दोफोरा गोबाव समनि थाखाय थाया। मानसिफोरा बिखौ गिनो हमो आरो बिनि सायाव मानसिफोरहा फोथायनाय गैयि जालाङो, मानोना मेगन साग्रा मानसिया माब्लाबाबो दिदोमै, गोगोमै थानो रोङा एबा थानो हाया। दिनै गोबां मानसिफोरनि न'खरफोरा बायदों, मानोना दिनै गोबां मानसिफोरा गावखौ, गावनि न'खरखौ गुबुनजों रुजुदों। बिसाया बिसिखौ तुलना खालामदों, लोगोआ गुबुन सासे लोगोजों रुजुज्लायदों, बिमा बिफाया गावनि गथ'खौ गुबुनजों रुजुदों। आरो रुजुनाया अरायबो गोसोआव मोनसे सौग्रावनायखौ लानानै फैयो, सौदावनायखौ लाबोयो, जेंनाखौ लाबोयो। जुदि गुलाब फुला सानोब्ला, आं मानो सानफ्लावार बायदि जायासै होननानै जुदि गावखौ रुजुयोब्ला, अब्लाना बियो गावनि गुबै समायनायखौ खोमानानै लागोन। जुदि दैसाया सानोब्ला, आं मानो सागोर जायासै होननानै, अब्लाना बियो बोहैनो बावगारलांगोन। बेबायदिनो जेब्ला मानसिया गुबुन बायदि जानो हास्थायो, अब्लाना बियो गावनि गुबै महरखौ खोमानानै लायो। मेगन सानाया नोंथांनि गुबै सिनायथिखौ सेनानै लानो हायो। बेयो नोंखौ उसाव बादाव खालामनो हायो। बेयो नोंखौ रागा गोनां खालामनो हायो, रागा जोंहोनो हायो। बियो नोंखौ निरासा, दुखु खालामनो हायो। बेयो नोंखौ फाफ फारसे दैदेनलांनो हायो। नाथाय जिसुआ दिनैबो बासायनो हायो। जुदि नोंनि गोसोआव मेगन सानाया दङब्ला, अब्लाना इसोरनि सेराव नों गावखौ इमानदार दिन्थि, सैथो दिन्थि। बिनियाव बुं, "फोरबु, आंनि गोसोखौ सोलायनानै हो।" जेब्ला इसोरा गोसोखौ सोलायनानै होयो, अब्लाना गुबुननि देरहासार जानायावबो जोंबो रंजाफानो हायो। गुबै आत्मिक बेक्तिया बेसो, सोरनिबा जौगानाय, सोरनिबा देरनाय, सोरनिबा गोजौ जानायावबो गोजोन, सुख सान्थि थानो हायो एबा रंजानो हायो। बेसो गुबै सैथो आत्मिक बेक्ति। जहन बाप्तिस्म होग्राया जहननि 3 बालाब 30 सिरियाव ओरैहाय बुंदोंमोन, "बियो देरसिन लांनांगौ, नाथाय आङो दुइसिन लांनांगौ।" मा सोमोनांथाव बाथ्रामोन बियो! मा सोमोनांथाव गोसोमोन बियो! दिनै गोबां मानसिफोरा सानो जे आंल' मुंदांखा जाथों होननानै, नाथाय इसोरा नम्र दद्र'फोरखौल'सो गोजौआव दैखाङो। अनजाग्राफोर, मेगन सानायखौ फोजोबनायनि रोदायानो जादों जाहैबाय साबायखर बावनाय। जेब्ला नोंथाङा सानफ्रोमबो साबायखर बावनायखौ जागायजेनो, अब्लाना मेगन सानाया लोरबां जालाङो। फुङाव सिखारनाय लोगो लोगोनो साबायखर बाव। नोंथांहा जा दं बेनि थाखाय साबायखर बाव। गावनि न'खरनि थाखाय साबायखर बाव। गावनि जिउनि थाखाय साबायखर बाव। गावनि बासायजानायनि थाखायबो साबायखर बाव, मानोना साबायखर बावग्रा गोसोआ माब्लाबाबो मेगन सानाय गोसोआव सोलायलाङा। आरो मेगन सानायखौ फोजोबनायनि नैथि राहायानो जादों जाहैबाय अन्नाय, प्रेम। जेब्ला नोंथाङा थारैनो सैथोयैनो गुबुन मानसिफोरखौ अननो सोलोङो एबा अनो, अब्लाना बिसोरनि रंजानाया, बिसोरनि खुसिया नोंथांनि थाखाय परेसान, नोंथांनि थाखाय जेंनानि जाहोन जाया। मेगन सानायखौ फोजोबनायनि थामथि खामानियानो जादों जाहैबाय इसोरनि सायाव फोथायनाय। जुदि इसोरा गुबुनखौ जौगाहोनो हादोंब्ला, इसोरा नोंथांखौबो जौगाहोनो हायो, नाथाय बियो समनि गेजेरजों मावगोन। जानो हागौ दिनै नोंथाङा नाजागासिनो दङ, जुजिगासिनो दङ। नोंथाङा दिनै सानदों जानांगौ जे गोबाङानो आवगायलांजोब्बाय, गोबाङानो मोजां जालांजोब्बाय, आंल'सो थालांबाय होननानै नोंथाङा सानदोंबो जानो हागौ। नाथाय अनजाग्राफोर, जेननो नाङा। अनजाग्रा लोगो, नोंनिबो समा फैगोन। डेभिडनोबो राजा जानो थाखाय सम नांदोंमोन। जसेफनोबो जोबथेसालिनिफ्राय लानानै राजमहलसिम सहैनो थाखाय सम नांदोंमोन। अब्राहामनोबो सत बांसाया जाफुंनो थाखाय सम लादोंमोन। बेनिखायनो धैर्य हमनानै था। मेगन सानो नाङा। इसोरनि सायाव फोथायनायखौ अरायबो दोन, मानोना नोंखौ मेगन सानाया गाहायाव बोख्लायगोन, नाथाय फोथायनाया नोंथांखौ जौगाहोगोन। आरो गोसोआव लाखिगोन, सैथाना हास्थायो नों जे गुबुनखौ नायै नायै दुखुआव थाबाय थायो आरो इसोरा नोंथांखौ मा थांखिनि थाखाय लाबोदों, मा थांखिनि थाखाय बानायदों, बेखौ जेन नों बावलाङो। सैथाना बेखौ हास्थायो, नाथाय गोथार आत्माया हास्थायोदि नोंथांनि मेगना जेन, नोंथांनि नोजोरा जेन जिसु ख्रिस्टनियाव थायो। जेब्ला पिटरा दैयाव थाबायबाय थादोंमोन आरो बिनि नोजोरा जिसुनियाव दङमोन, अब्लासिम बिनि थाबायनाया थिगैनो दङमोन एबा रैखाथियै दङमोन। नाथाय जेब्लानो बियो थासारिखौ नायबाय, अब्लानो बियो गोदोलांबाय। बेबायदिनो जेब्ला जोङो गुबुनखौ नायगोन, अब्लाना जोंनि आत्मिक जि स्थिरता दङो, बियो बायो। बेनिखायनो गावनि नोजोरखौ जिसु ख्रिस्टनियाव दिन। बियो नोंथांनि फुंखा, बियो नोंथांनि भबिसत फिउचार, बियो नोंथांनि सिनायथि। दिनै जुदि नोंथांनि गोसोआव सोरखौबा लानानै जुदि मेगन सानाय दङब्ला, अब्ला बेखौ दिनैनो दानो जिसु ख्रिस्टनो गारनानै हो। बै सुबुंनि थाखाय आर'ज खालाम जायखौ नोंथाङा मेगन सायो आरो बिथांखौ नों बोर हो, मानोना जेब्ला नोंथाङा गुबुनखौ बोर होनो जागायजेनो, अब्लाना नोंथांनि गोसोआ उदांस्रि जायो। मानोना मेगन सानाया खाख्रबनानै दिनो, अन्नाया उदांस्रि होयो। मेगन सानाया खोमसिखौ लाबोयो, नाथाय जिसुनि अन्नाया सोरां लाबोयो। मेगन सानाया आत्माखौ बेरामि खालामो, इसोरनि थाथिया आत्माखौ गोग्गो खालामो, बोलोगोरा खालामो। अनजाग्राफोर, जिसु ख्रिस्ट'आ दिनै नोंथांखौ लिंहरगासिनो दं। बियो नोंथांखौ रुजुनायनिफ्राय बाहेराव लाबोनो हास्थायो। बियो नोंथांनो गोजोननायखौ होनो हास्थायो। बियो नोंनो सैथो गोजोननायखौ होनो हास्थायो, मानोना सैथो गोजोननाया गुबुननिख्रुइ साबसिन जानायाव गैया, नाथायब्ला इसोरजों लोगोसे थानायावसो सैथो गोजोननाया दं। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, नोंनियाव मा दं, बेजों नोंनि बेसेनखौ सुनाय जाया। नों जे बेसेन गोसा, बेनि फोरमाना बेसोदि जे जिसु ख्रिस्ट'आ नोंनि थाखाय गावनि जिउखौ क्रुसाव होबाय। नों बेसेन गोसा, नों सायख'जानाय, नोंथाङा इसोरनि फिसा। बेनिखायनो मेगन सानायखौ गोसोआव जायगा दाहो। गावनि गोसोखौ अन्नायजों, प्रेमजों आबुं खालाम। धन्यबाद एबा साबायखर बावनायजों आबुं खालाम, फोथायनायजों आबुं खालाम। आरो नोंथाङा जुदि बेफोर खामानिखौ मावोब्ला, नोंथाङा नाय नोंथांनि जिउआ माबायदि सोलायलांगोन। दिनै मोनसे थांखिखौ लादो जे आङो रुजुनानै जिउ खुंलिया होननानै। दिनै थांखि ला गुबुनखौ मेगन सानानै थांनानै थालिया होननानै। दिनै थांखि ला अजद आपत्ति आं खालामला होननानै। नों फोथायनायजों थांनानै थागोन, नों अन्नायजों थांनानै थागोन, नों फोरबुनि होनाय गोजोननायाव थांनानै थागोन। आरो जेब्ला नों बेबायदि खालामगोन, अब्लाना नोंनि गोसोआल' सोलायगोन बे नङा, नाथाय नोंनि सोरगिदिं थासारियाबो सोलायगोन। मानोना जेराव मेगन सानाया जोबगोन, बैयावनो इसोरनि महिमाया नुजागोन। देवब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, मेगन सानाया जोंनि थाखाय बेसेबां गिथावना, मेगन सानाया जोंखौ मा खालामनो हागौ, बेफोर गासै बाथ्राफोरखौबो जोङो नायबाय, नुबाय, मिथिबाय। नोंथांनि गोसोआवबो जुदि सोरखौबा लानानै मेगन सानाय दङब्ला, दिनैनो हान्थु खराय, निमाहा हो आरो बिनि थाखाय आर'ज खालाम। आरो गोसोनिफ्राय मेगन सानाय जि हेबिट, हुदा, आखल आखु जा दं, गासैखौबो नागारजोबदो, फोरबुनियाव गारनानै होदो। देवब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै गोसोआव गोजोननाय, गोसोआव बोर मोनदोंब्ला नोंथाङा मोनसे लाइक होदो आरो भिडिअखौ शेयार खालामना हो, जे गुबुनाबो बे बाथ्राखौ मिथिथों जे मेगन सानाया मा, जोंखौ मा खालामनो हागौ। आरो लोगोसेनो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। Thank you.